हाय गाइस नै जों दिनै खालामाथियाव एसे एन्जय खालामबाय निउ इयारनि नामै नोंथांमोना नै भिउसखौ नायनो हागोन बेनोमोन खालामाथिया नै लोगोफोर मेला मानसिफोर फैदों नै लोगोफोरा नै बेयाव बिल्डिं दं बिल्डिं दं बैयाव बिल्डिं दं गोदोनि बिल्डिं गाइस दिनैनि भिडिअआ एसे आलादा रोखोमनि जाखागोन नै नाय जों मा बानायगोन नायदो नै बे बाबिला बियो बेदर फुग्रा औवा दालाय बियो नै होख्लायखागोन दिनै हले गोसो बायदि हांनानै जागोन बेदरखौ हेलो गाइसफोर लामायाव हले एसे जंगल मंगललै एसे साबधानै सालायना थांनांगोन लामायाव माबा माबि ओंखारदेरनोबो हागौ लामाया मोजां मोना मोनहैजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नै एसे हाग्राफोर नुयो लामाया हाग्रा गेजेरजों थाङो नै क्या नजारा और कितना दूर है रे यहाँ से दूर नहीं है आधा घंटा या आधा घंटा ज़्यादा नहीं है 15 मिनट पहुँच जाएगा 10 मिनट में पहुँच जाएगा मोनफैहांबायानो नायबानो जाबाय नोंथांमोन हा गोसोम मोननोसै हा गोसोम बर' हा गोसोम बेलाय मिर भुटान गायनाय दंफैयोना बिनिफ्राय गायबाय आरो इन्डिया गोदान बेयो गासिबो भुटान लाजोब्बाय एजों लामा दं भुटान फैग्रा आदसा नंगौना भुटान फैग्रा बेयावनो पार्किं खालामदों जों बाइकखौ कालामाटी हा पहुँचिया मोनफैबाय गासिबो कालामाटीखौ कालामाटी इको टुरिज्म पिकनिक स्पट दर्शन कालामाटीया हा गोसोम होनो बर'आव फैनो हागोन नोंथांमोना नायनो गोसो जादोंबा फैनानै नायफैबानो जाबाय खैला मैलानि साहा पुरा हाग्रा बारिजों एसे दावखोबोनांगौ
बेनो गाइसमोन नै कालामाति हाजोआ हा गोसोम हाजो गोसोम हाजो ओरैबासो नुयो एसे ओरैबासो बेनो इन्ड' भुटान बर्डार मैदेर खि जोबोद गिदिर खिनां गालांखायो नै मैदेर खिया नुबायना गाइसमोन नायदो नै कालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटआव मानसिफोर फैदों नायफैदों एसे बेदर हांना जानो फैबाय एबार गाइसमोन गेदारिं जाबाय गारिफोरा नै मेला गारि गाइस जोंना नै बेदर हांनाया कालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटआव नै जों निउ इयारनि नामै बेदर हांनानै जागोन आरो ना अमा बेदर सोरबाफोर खुदै गनानै लुगैदोंबा दा लुगैहरसै दे बानायनानै जाफैनो हागोन नोंथांमोन नोंसोरबो नै लायनै जोंबो बोसोर गोदाननि खनसे इन्जय खालामनानै जानोसै आरो ना नै नायलांबाय थाबानो जाबाय ओइ नै गोथाव नुखाबाय दा नायनायावथ' बेदर हांजेनबाय नै गाइसमोन बेदर बरिया साइज जाबाय बरिया साइज जाखाबाय दा हेलो गाइस दिनै जों नै कालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटआव बेरायफैनाय जाबाय निउ इयारनि नामै नोंथांमोनाबो गोसो दंब्ला इन्जय खालामफैनो हागोन बे पिकनिक स्पट इक' टुरिजम कालामाति पिकनिक स्पटआव नै नोंथांमोना नायनो हागोन भिउसफोरखौ मानसिफोर
पिकनिक जाफैदों नै भिउसफ्रा नै बारा हाबहोआखै भुटान बर्डार जानायखाय बैथिंजाय मेरला दंबावोमोन ओरै साइडथिं मेरला दंबावो नाथाय एन्ट्रि खालामनो होनाय जायाखै डिपार्टमेन्टनिफ्राय एसे बेरायफैनाय जादों नालाय बेखायनो बारा एन्ट्रि खालामनाय जायाखै ओरै साइडआव नङाबा मेरला सिनारि मोजां मोजां दंमोन नङाबा जों लाहैनो हागौमोन आरोना ओरैबो दं नै माखासे सिनारिफोरा लासै लासै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बेनो खालामाथि पिकनिक स्पटआ खालामाथि माने बर'आव हा गोसोम हाजो ओरै सारिय'फाले नै पिकनिक जाफैदों मानसिफोरा नायनो हागोन नोंथांमोना नै हाय गाइस नै जों दिनै खालामाथियाव एसे एन्जय खालामबाय निउ इयारनि नामै नोंथांमोना नै भिउसखौ नायनो हागोन बेनोमोन खालामाथिया नै लोगोफोर मेला मानसिफोर फैदों नै लोगोफोरा नै बेयाव बिल्डिं दं बिल्डिं दं बैयाव अ बिल्डिं दं गोदोनि बिल्डिं सोरनि आमोलनि बिल्डिं बे बिराद सोलिबाय बैथिं हाजोनि खाथियाव अ बे हाग्रायाव बिल्डिं दं होनदों जाहैदों आंथ' नुनो मोनाखै फार्स्ट टाइम आं खालामाथियाव दिनैसो फैदों लोगोफोर आंबो सिगां फैदों माने आं नुना मोनाखै लोगोफ्रा बुंदों बैयाव हाग्रा गेजेराव माबा बिल्डिं दं होनदों जाहैदों बेखौ नायबासो नुगौमोन दाथ' पारमिसन गैया नायहैनो हानाय नंला नोंथांमोना मा सानो आं बेखौ बुंनो हाला नैबेनो खालामाथिया ओइलाय खालामाथि होनो बेखौ बै खालामाथि हा गोसोम हाजो बियो बेनोमोन आरोना सारिय'फाले नै पिकनिक जाफैदों मानसिफोरा दा जों मोनाबायबो थांनोसै एन्जयबो जाबाय एसे दा थांनायनि समा सफैबाय ओंखायनो जों थांनो सानबाय आरोना लोगोफोर देलाय नै भिउसफ्रा बेनोमोन ओरैमोन नै ओरैजाय एसे समायना रमायना हाजो दंमोन गुफुर दंमोन आरोना बेखौ पारमिसन गैयैखाय जों नायनो हानाय जायासै नोंथांमोना गाज्रि दामोन नङाबा आं देखायनो हागौमोन दाथ' देखायनो हायैआनो जाहैबाय ओइलाय बै नुहुरनाया आंबो दिन्थिफैदों आदसा दे खालामाथिनि सोमोन्दै नोंथाङा एसे बुंनो हागोन नामा खालामाथि सोमोन्दै आंबो दिन्थिगिरि फैदों खोनादों मैदेरा हा गोसोम जाफैयो आदसा दाख्लै खोनाबावदों आङो खालामाथियाव लायनो गोबां गाबनि हा दंलायनो माथो बेखे गाबानो गोसोमल'सो दं बैबायदि हाजोनि गाबाथ' भुमेश्वर हाजोआवबो दं बावखुंग्रियावबो दं गोबां हाजोआवबो दं आंथ' बेखौ मिथिखायो हाजोखौलाय गोजाननिफ्राय बिदि नुहुरखायोब्रा खाथियाव थांलायनांलाय माबायदि नुयो नायलाय नुनाय मथेथ' आं गुफुरबो नुदों बेवहाय थांनो होआसै आरोना नङाबा आं थांगौमोन आं मिथिदों नुनायानोथ' गुफुर नुदों आङो औ पारमिसनथ' माबा होआसै गावसोरबो मिथियानो आं सोंखांबाय मानो थांनो होआखै दिनैबो अफिसार फैगोन गाबोनबो अफिसार फैगोन थांनो होआ आं सोंदोंमोन मानो थांनो होआ जोंथ' लकेलनि जोंना बेयाव सेंग्राफोर बडिगार्ड दङ बे कमिटिनि बडिगार्ड दं होनो आं बिदि बुंना होदों थांनो होआ होनदों आरो मिथिया आंबो कमिटिनि माने बडिगार्ड दङ ओमफ्राय गावसोर बुंबाय मानो थांनो होआ होनदोंमोन आं जोंबोथ' मिथिया गोजौनिफ्राय अर्डार फैदों दिनैबो अफिसार फैदों गाबोनबो अफिसार फैदों मा जागोन बेनो आरोना बाथ्राया जोंथ' सिफायासै बे सरकारनि रुल जाहैबाय बै बेकग्राउन्ड नुनाय दंना ओइ हाजो आं जुम खालामनानै देखायनो नै नायबानो जाबाय बैयो बेनोमोन आरोना बेखौ नायनो होनाय जायासै गुफुर दंमोन बेवहाय गुफुर आरो एसे सलाय रं दंमोन बेवहाय नायनो हानाय जायासै पारमिसन गैयिनि थाखाय नायनो हानाय जायासै माथो खालामनो उफाय गैया दा आं गिदिंनानै थांफिनसै दा थांनाय सम जाहैबाय बेखायनो दिन्थिफैदों आंबो बे जोंनि गिबि माने आंनि जायगानिखा बे औ फार्स्ट टाइम जाहैबाय आंबो टाइमबो जाबाय मोनाबायबो दा थांनोसै लोगोफोरजों बाय बाय गाइस
कालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटआव फैनायनि थाखाय बाय बाय हेपि निउ इयार बाय